हाय हेलो लोगोफोर आं दिनै फिन खेबसे नोंथांमोननि सेरावहाय आरो गोदान भिडिअ लानानै फैबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबाफोर फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ बा सोरनिबा इउटिउब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जियानो जा जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना बे आंनि चेनेलनि गेजेरजों जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आंनि देहाया बांद्राय मोजां नङा थेवब्लाबो आं नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौ आपडेट हिसाबाव लानानै फैबाय आरोना जेब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय कन्टिनिउ आपडेट लाबोखायो जेब्ला जायखिजाया नटिसखौनो आं जाबायदि नटिस मोनो बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै लाबोयो जियानो जा थेवब्लाबो आं दिनै आंनि देहाया बांद्राय मोजां नङाब्लाबो आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लानानै फैबाय आरोना लोगोफोर बांद्राय गोबाव पेक फुखैबाय थाला थ'दो होमब्लालाय सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदिनोसै नोंथांमोना नालांबाय थादो। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै भिडिअनि कन्टेन्टआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो हमनो हाखाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जियानो जा नोंथांमोना दि मैया दाखालि बा गोबां समनिफ्रायनो जोंनि आसामाव नङा जोंनि भारतावनो बियो दायो ट्रेन्डिं सोलिगासिनो दं होननानै नोंथांमोना बयबो मिथिखायो नङा होमबा बेनि थाखाय दायो ससियेल मिडियाआवहाय गोबां दावराव जागासिनो दङ नङा होमबा जायखौ बुङो जों मोन्थिना मोनो YBY होननानै आरोना थ' लोगोफोर बे YBY फाउन्डखौ लानानैनो दायो आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लानानै फैदों बा नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै सानदों आरोना थारैनो नैबे YBY फाउन्डआ जेन्युइन मारना मा होननानै नोंथांमोना गोबाङानो सोंदों बा मोनथिजानो लुबैदों आरोना लोगोफोर थ' जेखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आं बुंनायनि सिगाङावनो आं बे YBY नि बागै मोननैसो भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायनो थारैनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै निस्सय बुजि मोनगोन आरो गावखौ साननानै लागोन आरोना बे थारैनो YBY फाउन्डआ थारैनो जेन्युइन ना आनजेन्युइन होननानै नोंथांमोना मोनथिना लागोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर आं दिनैहाय YBY नि मोनसे भिडिअ लाना फैदों दिनैहाय YBY आ बिराद भाइरेल बिराद फेमास दिनैहाय फेसबुकआवहाय बिनि बिसय बेखौ लानानैहाय बिराद दान्थे बिदान्थे जागासिनो दङ आङो दिनैहाय नैबे भिडिअनि गेजेरजों बे कम्पानि YBY खौ एक्सप'ज खालामगोन जे बे कम्पानिया US बेस्ड कम्पानि नङा बे मोनसे चाइनिज लिंक कम्पानि रेजिस्टार्डसो बे मोनसे फ्रड कम्पानि आङो विथ प्रुफ विथ टेक्निकल रिसार्च आङो गासिखौबो एक्सप'ज खालामलांजोबगोन नायलांबाय थादो खालामगासिनो दंना बिसोरो नैबे मोननै डकुमेन्टखौहाय फेसबुकआव शेयार खालामनानैहाय बिसोरो बुङो आरोखि ना जे बे कम्पानिया US नि कलराड' स्टेटआवहाय इनकर्परेट जानाय आरोखि ना बिसोरो नैबे डकुमेन्टखौ बिसोरो शो खालामो आरोखि हा नै स्टेट अफ कलराड' होननानै बिसोरो बुङो आरोखि ना ओमफ्राय बेवहाय नोङो नाय बेवहाय जेबो बिसोरनि माने बेयो अफिसियेल राइटिं पेड नङा बेखौ बिसोरो जास्ट ओरैनो वर्डआवहायसो एडिट खालामनानैहाय बेवहायनो ओरैनो सिम्बल होलाबायबाय बेवहाय बिनि साइन होबाय आरोखि ना जास्ट ओरैनो नोङो बेखौ सिम्पल नाय माबायदि बेयो मा होनो डकुमेन्टआ बेखौहाय बिसोरो वर्ड फाइलावहाय MS वर्डआवहाय बा मा मोनसे गुगल डकुमेन्टस वर्डआवहाय बानायनानैहाय बिना अफिसियेल स्टाम्प पेड बिना अफिसियेल राइटिं पेड बिसोरो बेखौहाय लिरबाय ओमफ्राय लिरनानैहाय बिसोरो नै बेफोरबायदि स्टेम्प होलाबायबाय ओमफ्राय बेनि सिगनेचार होलाबायबाय आरोखि ना बास ओरैनो मानसिखौसो उल्लु बानायगासिनो दं नैबे बे जाहैबाय इनकर्परेटेड आन्डार द लस अफ द स्टेट अफ कलराड' लायनो आदसा थिग আছে नोङो बेखौहाय मोनसे सार्टिफिकेट अफ इनकर्परेसन बानायबाय आरोखि हा ओमफ्राय ओरैबायदि फानि आरोखि ना बेयावहाय बिसोरो साइन होनो बावबाय बिसोरनि कम्पानिनि सेक्रेटारि बिसोरनि कम्पानिनि प्रेसिडेन्टआ साइन होनो बावबाय आरोखि ना ओमफ्राय बिसोरो बेखौहाय फुरा फेसबुकआव शो खालामबाय जे नै जोंनि कम्पानिया USA नि स्टेट अफ कलराड'आवहाय इनकर्परेटेड जोंनि कम्पानिया US बेस्ड कम्पानि होननानैहाय बिसोरनि सार्टिफिकेटखौ एसे अनलाइन रिसार्च खालामनि दै बिसोर जे YBY VC नैबे जे सार्टिफिकेट अफ इनकर्परेसन बेखौ बिसोर बिराद माने फेसबुकआवहाय शो खालामो नालाय थ' जों बिनि बिसय एसे नायनि दै जोङो मोनसे क्विक रिभार्स इमेज सार्च होनो बिदिखौ आरोखि ना माने इमेजजोंहाय सार्च खालामनाय आरोखि ना जोङो मस्टलि गुगोलावहाय जों टाइप खालामो खिन्थु मोनसे टेकनिक दङ बेखौ बुङो जाहैबाय रिभार्स इमेज सार्च जोङो बिसोरनि सार्टिफिकेटखौहाय जोङो अनलाइन सार्च खालामोब्ला आरोखि ना जों मोनो बिदि टेमप्लेटआ बिराद कमन
बयबो बे सेम टेमप्लेटखौनो बाहायो जायफ्रा माने फेक कम्पानिस आरोना बिराद दङ नै जों बिसोरखौ जों बायनोबो हायो जों बेखौहाय फ्रियावबो जों डाउनलड खालामनानैहाय जों बेखौहाय फट'शपआव एडिटबो खालामनो हायो हा बिसोरनि सार्टिफिकेटआवथ' माने ना प्रेसिडेन्टनि नाम दं ना सहि दं ना सेक्रेटारिनि नाम दं ना सहि दं जेबो गैया आरोखि ना बिसोर बावदों हयथ' फेक नालाय स' बायनोबो हायो आरोखि ना नै ओमफ्राय जों बा जास्ट ओरैनो सिम्पल डाउनलड खालामदो ओमफ्राय नैबेयावहाय बेखौहाय रिमुभ खालामदो नाम होदो जोब्बाय खेल खतम हा थ' बेयो रियेल नङा बेयो फेक बेखौहाय नोङो अनलाइन थांनानैहाय नों आरामसे डाउनलड खालामनानैहाय नोंनि कम्पानिनि नाम एनिथिं नों होनो हायो आरोखि ना स' इट्स नट अ बिग डिल गावसोरनि YBY कम्पानिया इउएसनि कलराड' स्टेटआवहाय माने इनकर्परेट जादों होननानै आरोखि ना दा जों बेखौ नायनि आरोखि हा जों बेखौ एक्सप'ज खालामनि दा जोङो फार्स्टआवहाय जों मा खालामगोन जोङो गुगोलावहाय सार्च खालामगोन ना जे सेक्रेटारि अफ स्टेट आरोखि हा सेक्रेटारि अफ स्टेट अफ कलराड' ओमफ्राय जोङो बिसिनि इउएसनि बे अफिसियेल साइडआव जों थांनि आरोखि ना जों बेयाव थांनानैहाय जोङो बे बिजनेसखौ जों सार्च खालामनि हा YBY VC जों सार्च खालामनि आरोखि हा जाय बिजनेस नेमा बिसोरनि बे फेक इनकर्परेसन सार्टिफिकेटआव दं आरोखि हा search business database जों बेयाव थांनि जों बेयाव जों सार्च खालामनि आरोखि ना YBY VC आरोखि हा ओमफ्राय जोङो डकुमेन्ट आइडिखौ जों मोनबाय आरोखि ना नैबे डकुमेन्ट आइडिया बिसोरनि बै बिसोर जे YBY VCनि जे बिसोरो डकुमेन्ट शो खालामो ना फेसबुकआव बेजों सेम आरोखि हा बेयो जेबो फाराग गैया ओमफ्राय जों बेयावहाय बिसोरनि अनार नेमखौ जों मोनबाय आरोखि ना रेजिस्टार्ड एजेन्टनि नामखौ जों मोनबाय आरोखि हा ओमफ्राय बिनि एड्रेस दङ बिनि मेलिं एड्रेसबो दङ आरोखि हा स्ट्रिट प्लास मेलिं एड्रेस दानिया जों मा खालामगोन बे जे registrant name Marco Iniges sorry बेखौहाय जोङो बे YBY FUND जोंहाय बेहा मा कानेक्सन दं जों बेखौ सार्च खालामनि हा जोङो नायनि बे मानसिहा माखासे प्रोफेसनेल जोङो माखासे मार्को इनिगेस नामनि जों मानसिफोर मोननो हायो हा मोनसेया जाहैबाय एल्बार्टसन्स कम्पानिनि ने ओमफ्राय मोनसेया अबेनि जों बुंनो हाया आच्छा बेयो सासे प्रोफेसनेल प्लेयार ने गलकिपार आरोखि ना ओमफ्राय मोनसेया जाहैबाय सेन फ्रान्सिस्क'नि ने ओमफ्राय बेयो एल्बार्टसन्स कम्पानिसनि फाउन्डार आरोखि ना स' जिखिनि मानसिफोर दङ अनलाइनावहाय गुगल सार्चनि थ्रुयै जों मोनो जोङो मोनथिनो मोनो जे बैसोर मानसिफोरहा YBY फान्डजोंहाय जेबो लिंक गैया आरोखि ना जुदि बिसोरो YBY फान्डनि जुदि फाउन्डारब्ला बिसोर बेखौहाय एकदम प्राउडलि माने देखायगौमोन आरोखि ना जे प्राउड अनार बा CEO फाउन्डार अफ YBY फान्ड बिदि मोनसे शो खालामो आरोखि ना लिंकडिनआवहाय लिंकडिनआ जाहैबाय फेसबुक बायदि खिन्थु बेवहाय जायफ्रा प्रफेसनेलि एनगेज मानसिफोर बा जायफ्रा माने मोजां मोजां प्राइभेट कम्पानिसफ्राव मावो बिसोरो बेवहाय गावसिनि प्रफाइल बानायो आरोखि ना टु नेटवर्क विथ लाइक माइन्डेड पिपल्स जायफ्रा माने गुगलाव मावो फेसबुकआव मावो गासिबो नों बेयाव मोनजोबगोन आरोखि ना जायफ्रा बिसोरो बे मोनसे फेक सार्टिफिकेसन आरोखि ना जाय कम्पानिया जेनुइन YBY VC कम्पानिया जेनुइन कम्पानि हा बेयो फेक नङा बेयो इउएसनि स्टेट अफ कलराड'आवहाय रेजिस्टार्ड कम्पानि खिन्थु प्रब्लेमा जाहैबाय YBY VC सो कम्पानि नामा YBY VC कम्पानिनि नामनि कम्पानिया दिनैहाय YBY FUND मानो बानायखो मानो बिसोरो सेम मोनसे आइडेन्टिटि मानो दोनाखै मानो बिसोरो एखे नाम खालामहांनानैहाय मानो बेबायदि बेलेग मोनसे मा होनो लाइक आइडि थेफ्ट बायदि खालामखो लाइक बे मोनसे क्लासिक एग्जाम्पल अफ आइडि थेफ्ट बा impersonation आरोखि ना माने गुबुननि फेमास नाम गुबुननि ट्रास्टवर्दी नामखौहाय एसे स्लाइटलि चेन्ज खालामनानैहाय बैनि नामावहाय बिजनेस खालामनाय नि वेबसाइटखौ एसे इनभेस्टिगेसन खालामनाय आरोखि ना बिसोरनि वेबसाइटआ माबायदि दा नै YBY FUND जोङो जुदि टाइप खालामोब्ला गुगोलावहाय जों बिसोरनि साइटआव जों थांनो हायो आरोखि हा ओमफ्राय बिसोरनि वेबसाइटखौ जों थांनानै नायनि आरोखि ना जेबो गैया नै बेवहाय ना मोनसे हेडार दङ ना मोनसे मेन्युस दङ ना कन्टेक्ट नाम्बार दङ ना कास्टमार सार्भिस नाम्बार दङ ना माबा मोनसे मा होनो
about them माने about a company details दङ जेबो details गैया आरोखि मानो होनब्ला बिसोरो जुदि बेवहाय about the company details होयोब्ला बिसोरनि मा होनो गावसोरनि जे parent company अबे companyया बिसोरखौहाय माने सलायो बेखौ बिसोर होनांगोन नालाय ओमफ्राय owners फोर CEO फोर directors फोर CTOs फोर HR फोर माफोर होनांगोन नालाय खिन्थु बिसोर बिदि होनो हाया मानो होनब्ला बिसोर माने मोनसेखौ गावसोर फट होनानैहाय ना ओमफ्राय YBY welcome to back what is welcome to back ओरैबायदि घटिया इंलिश आखिना बिसोरना welcome to back अरे welcome back होननानै बुंनो गोसोब्ला आखिना welcome back गाहायावबो नायदो जेबो गैया आखि जेबो footers गैया ओमफ्राय जेबो headers गैया मोनसे genuine साइट जोङो दा बेखौहाय मोनफा मोनफा जों नायलांनि जोङो नायनानैहाय नोंनो गावनो कम्पेयर खालाम YBY नि वेबसाइटआ माबायदि ओमफ्राय genuine वेबसाइट जायफ्रा KYC compliant जायफ्रा PMLA ल'नि सिङाव compliant जायफ्रा इन्डियान अथरिटिसनिफ्राय माने लाइसेन्स मोननानैहाय जे ट्रेडिं बानाय होयो आरोखि ना ट्रेडिं प्लेटफर्म्स मोनसेया जाहैबाय CoinDCX CoinDCX नि जों टाइप खालामब्लानो जों मोनखायो बिसोरनि फाउन्डारा सोर CEOआ सोर फाउन्डेड माला बे गासिबो पाब्लिक निउज बे गासिबो पाब्लिक डिटेल्स जोङो बेखौहाय एसे रिसार्च बानायबाथाय जों मोनबाय आरोखि ना दा जों थांनि जों नायनि बिसोरनि प्लेटफर्मा मा टाइपनि आरोखि ना नोङो नाय बिसोरनावहाय हेडार्स मोजां दङ बिसोरनावहाय फुटार्स आराम दङ गासिबो ना नाय नै बिसोरनावहाय डिसक्लोजार थायो बिसोरनाव चेट सापर्ट थायो बिसोरनाव प्राइभेसि पलिसि थायो बिसोरनावहाय मा होनो भेन्चार्स थायो भेन्चार्स माने सोर सोर कम्पानिया इनभेस्ट खालामदों आरोखि ना ओमफ्राय बिसोरनाव प्रुफ अफ रिजार्भ्स माने नोङो क्रिप्ट' फाननोब्ला नोंनि ट्रेडिं एक्सचेन्जआ क्रिप्ट' कारेन्सि नों बायग्रोनांगौ रिजार्भ होमब्लासो नों फाननो हायो नङाब्ला नों फाननो हाया बे मोनसे टोकेन्स नालाय दा थ' बिसोरना गासिबो दं आरोखि ना हेडार्स थायो नै फुटार्स थायो नै एबाउट आस थायो नै सापर्ट थायो नै लार्न थायो नै गासिबो दङ ना ओमफ्राय बेनि आरोखि ना आरे नोंसोरनि डमेन रेजिस्टारानो 6 तारिख जानुवारि 2024आवसो जादों मोनसे वेबसाइट बा मोनसे एप लन्च खालामनायनि सिगांहाय फार्स्ट स्टेपआ जाहैबाय डमेन रेजिस्ट्रेशन नोंसोरनि डमेन रेजिस्टारा 6 तारिख जानुवारि 2024 माने 7 months agoसो जादों आरोखि ना ओमफ्राय बेनि उनावसो साइटखौ डेभेलप खालामो ओमफ्रायसो लन्च खालामो आफ्टार साम टेस्टिं माब्रै नोंसोर थगायनो हाखो जे नोंसोरनि प्लेटफर्मा more than 1 year जाबाय होननानैहाय नोंसोरनि डमेनानो 6 तारिख जानुवारियावसो रेजिस्टार्ड जादों alibaba.com आवहाय मारै थगायखो नोंथाङा नोंथांनि फैसाजों मा खालामा आहा बेया बुंनांगौ जेबो गैया फैसाखौथ' खामायखागोन जायफ्रा टप लेभेलाव हाबो जायफ्रा सिगां हाबो बिसोरो खामायगोन मानो होनब्ला बेयो मोनसे चेन सिस्टेम माने डाउनलाइननि फैसाखौनो नोंनोहाय इन्टारेस्टनि नामै हरगोन खिन्थु फैसा जे मोनगोन फैसा मोननाया बे नङाखि बे कम्पानिया जेनुइन आरोना नों जे फैसा खामायनो हागोन बे प्रुफ खालामा जे बे कम्पानिया रियेल आङो 8 9 दिनैहाय प्रुफ देखायबाय बे कम्पानिया मानो फेक होननानैहाय नोङो सिखाव खावनानैबो फैसा खामायनो हायो बे नङाखि सिखाव खावनाया थिक ना दिनैहाय सबसे देरसिन मोनसे जुदि फाइनान्सियेल फ्रड खालामगासिनो दं होनब्ला नैबे YBY FUND कम्पानियानो फोरखौहाय जाहाथे प्रमोशन खालामा गामियाव आरो फेसबुकफोराव गोजोननाय थाबाय गोजोन्थों भिडिअखौ जुदि जोबजासिम नायदोब्ला थारैनो A to Z मिन्थिजोब्बाय नङा होमब्ला लोगोफोरा थारैनो सैथो ना नंखाय थारैनो बे YBY फाउन्डना जेनियन ना आनजेनियन नङा होमब्ला थ' लोगोफोर नोंथांमोना आंखौबो बे भिडिअ लाबोनायनि थाखाय नोंथांमोना आंखौ गाज्रि साननो हागौ आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोननि सेरावहाय आं बेखौनो फोरमायनो होनना सानदों दि जेनेबा आं नोंथांमोना गोबां मानसियानो बे YBY आव हाबनानै बा फैसा इनभेस्ट खालामनानै दङ जाहारावहाय जेब्ला आं नटिस मोनदों अब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं मोनथिजानो लुबैनानै नैबे मोनसे भिडिअखौ लाना फैनानै नोंथांमोननि सेरावहाय आं शेयार खालामबाय नोंथांमोना आंखौ गाज्रि जेबो साननाङा
निस्सय नंगौ, गोबाङानो गावनि इयुननि थाखाय थांना थानायनि थाखाय मोनसे राहाखौ नागिरनानै लानो गोनां जायो। जायखिजाया खामानियावनो मावनो थाङाथों मानो नोंथांमोना जाहाथे मोजाङै खामानिखौ मावलांनो हायो आरो इयुन फिउचारखौ मोजां राहा लामा दानानै लाखिनो लांनो हायो। जेन आंबो नोंथांमोना जाहाथे इयुनाव थांनानै जेबो गोरोन्थि खामानि मावा बा जेबो जाहैया होननानै साननानै आं थारमाने नैबे मोनसे भिडिअखौ जेब्ला मोनदों अब्लानो आं नोंथांमोननि सेरावहाय आपडेट हिसाबै लानानै फैबाय आरोना। स' लोगोफोर, आं नोंथांमोना जुदि नैबे आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, लोगोसे लाइक एन्ड कमेन्ट खालामदो। जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो आरो आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव बेबायदियैनो गोदानै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन।